तो हेलो लोगोफोर गुड मर्निं टू यू ऑल लोगोफोर तो आं दासो सिखारदों लोगोफोर नोंथांमोननि थाखाय मोनसे भिडिअ बानायनाय जाबाय लोगोफोर फिन खेबसेबाव गोदान भिडिअ लानानै फैबावलायबाय स' बे भिडिअआनो जादों लोगोफोर नोंथांमोनाथ' एसेबाबो नुबायबो जानो हागौ जे सासे मानसिया माने गावनि न'नि सैमा फिसिनाय बेखौनो रेप खालामदों आरोना ओरैबायदि मिनिथाव रागा जोंथाव आरो ओरैबायदि लाजिनांथावथाव नंगौना नङा लोगोफोर थ' बेफोरबायदि खोनायोबा माने ओरैबायदि लाजिनो ओंखारो आरोना हौवा मानसि जानानै माने बेफोरबायदि सैमाखौनो बेफोरबायदि जिनाहारि खालामलायनाय बेबो 60 बोसोरनि मानसि आरोना बोरायखाबाय 60 बोसोर जाबाय 60 बोसोर जानानै बेफोरबायदि सैमाखौ रेप खालामोबा बेसेबां लासिंसिं ना लोगोफोर थ' बेनो आरोना लोगोफोर थ' आरो नेक्स्टआ जाहैबाय लोगोफोर नेक्स्ट भिडिअआबो ओरैबायदि माने रागा जोंथावथाव आरो लाजिनांथावथाव नंगौना नङा लोगोफोर माबा आरोना सासे माने एसे बैसो जानाय मानसि आरोना 35 बैसोनि मानसि सासे उन्दै गथ'खौनो माने रेप खालामदों आरोना बियो रेप खालामदों माने बैसो जायाखैमोन गथ'आ माने गथ'थारखा 12-13 बोसोरनि गथ' थ' बेखौनो रेप खालामदों आरोना थ' लोगोफोर बियो दायो माने पुलिसफोरजों हमजाबाय आरोना हमजानानै दायो जेलाव सोजाबाय जेलाव सोजानानै दायो जेलाव दं आरोना आरो बियो दायनि साजाखौ मोनसिगोन आरोना लोगोफोर थ' लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेनो माने बेफोरबायदिनो माबा माबि खोनाबाय थायो जोंनि मादाव नंगौना नङा लोगोफोर थ' ओरैबायदि लाजिंसिंबो मोनो समाव भिडिअ नायनानै लाजिनोबो ओंखारो बिदि आरोना थ' लोगोफोर नोंथांमोना बिदि जानाङा माने नोंथांमोननो बे भिडिअखौ बानायनाय जाहैबाय नोंथांमोना दि बिदि दाजाथों बेफोरबायदि आरोना थ' नङाब्ला बिसिबां माने जोंनि बे माबाया थासारिया बिसिबां गाज्रि जागोन ना नंगौना नङा लोगोफोर बेफोरबायदि जालायबाय थायोबा मा सैमाखौबो रेप खालामो सोरबा गथ' गोरलैखौबो रेप खालामो बेफोरबायदि जाबाय थायोबा माने लाजिसिंसिं आरोना लोगोफोर थ' दिनैनि भिडिअ बेनो लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार एन्ड साबस्क्राइब खालामथार लोगोफोर नेक्स्ट भिडिअ आं माने बेफोरबायदिनो मोजां भिडिअ हगारनो हाबावनाय बायदि थ' नोंथांमोना माने आंखौ सापर्ट खालाम आरोना लोगोफोर बेफोरबायदिनो मोजां भिडिअ हगारबाय थानो हानाय बायदि थ' थेंक इउ स' माच लोगोफोर आंनि भिडिअखौ नायनायनि थाखाय बाय बाय लोगोफोर